नङा सार नङा आं एसे पावार मंगार पावार लुबैया हा नङा सार पावारखौ जोगदावना फैग्रा मानसि जों मिथिबाय पावारखौ जुदि जोगदावना फैग्रा मानसिमोनब्ला जि समायाव बड'लेण्डनि बर'फ्रा एसेबां आन्दलन खालामनानै राजा लामा होबथादोंमोन बै समाव नोंथाङा मानो नोंथांनि एमपिखौ रिजाइन होना फैयासै जि समाव जि समाव हाग्रामा महिलारिया बड'लेण्ड मोना होनना बुंदोंमोन नोंथाङा दुखु मोनाखैमोन ना एसेबो हाग्रामा महिलारिया बेबायदि होनाखै आं थानाय समाव आं जेब्ला बेनि पार्टिनिफ्राय ओंखारना फैबाय बे समावसो बुंदों बियो बे समाव नङा बिनि सिगांबो नोंजों आङो रायज्लायनो गोसो गैया मिथिबाय अके सार अके सरि गथ' इलेक्सन जालांबा आं इलेक्सन गेलेदों सोर 19 आं कन्टेस्ट खालामदों आगोलाव जुलुम मुला 19 नोंथाङा खालामाखै आं नोंथांखौ मोनसे लास्ट कुइसन खालामनोसै जेब्लानोखि बिपिएफनिफ्राय नोंथाङा टिकेट मोनाखैमोन अब्ला एबसुनि मोनफ्रोमबो आन्दलनाव नोंथाङा फैदोंमोन खिन्थु जेब्ला इलेक्सननि सिगांनिफ्राय नोंथाङा एबसुनि मोनसेबो सोमावसारनायाव थाङाखै बिनि आंखौ बहा लेंहरखो हा बे गहपुराव जेब्ला लास्ट माबा जाबाय मार्चियार मुंख्लं सान आच्छा बिनिफ्राय आंखौ पात्ताखौनो होआसै दिल्लीयाव थांखोमाबाय राष्ट्रपतिखौ लोगो हमहैबाय नोंथांखौ नोंथाङा गावनो हारसिङै एरा जादों Don't say like that. You don't have that kind of right to make any kind of comment on me. Okay, sir. Okay, it's okay. नों सासे सियालसो No. नों थगाय सुरा सिखाव टाइपनि मानसिसो नोङो नङा सार नोंनि रला बिराद गाज्रि डिस्ट्राक्टिभ नङा सार जुदि मा नङा सार बिलाय मोजां गोसोनि मानसिया बे रोखोम बाथ्रा फोसावनो हाया मिसा नोंथाङाबोथ' थगायदो बिटिआर सुक्तियाव जेबो गैया होनना बुंदों अब्ला मा थगायदोंलाय आं असेखौ बुंदों बिटिआर सुक्तियाव मा गैया नोंथाङा नायाखै नामा इउनिभार्सिटिनिफ्राय Don't I want to talk to you? Okay, sir. Thank you. You are a liar, greatest liar. No, I am not greatest liar. नों मिसलिड खालामग्रा मानसि नोङो हल बर' जाति नोंखौ सिनायजोब्बाय नोंनि रलखौ आंथ' नंगौखौसो बुङो ना सार नोंथ' हा बेरगावनानैसो उजिनाय मानसि नोङो गिदिरखौ मान सनमान होनो रोङा नोङो गिदिरखौ मान सनमान जायफोर खामानि मावदों बेखौ नों रेसपेक्ट होदों नोंथाङा कन्ट्रिबिउसन होनिखौसो होआ नोंसोरो नङा नोंथाङा जुदि बिटिआर सुक्तियाव जेबो गैया होनना बुंबा बिटिआर सुक्तियावथ' जों नुदों बहुत बुस्थु दङ बेखौ जुदि रायजोनि सिगाङाव जुदि जों बुंना होयोबा जों जुदि नोंजों रायज्लायनो आंहा टाइम गैया I don't have time to talk to you. Okay, like you. Okay, sir. When I like you. Okay, no problem. Okay. Please stop this kind of role. Okay. Last thing. Saya jangan deh.